UPPL नि akol aku बिखौ मिथिखानानै आं फैनाय हिसाबाव नोंथांमोनखौबो आं खावलायदों। डिसिआ जोंनि आन्डाराव किन्तु दिनैसिम डिसि खौ अनलि गभर्नर अफ आसामाल' सालायनो हायो। प्रेसमिटनि गेजेरजोंनो आं बिथांमोननो जों मा मावदों मा मावा बिथांमोना बेखौनो मिथिगोन आरो जुदि थाबाय थायोब्ला जोङो नुनो मोनदों दिनै एक्सटार्नल फोर्स दैट मीन्स जोंखौ जे बुस्थुफ्रा कन्ट्रल खालामदों दिनै स्टेटआसो कन्ट्रल खालामदों। जोंनि अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि जिथु पावार एन्ड फांसन बे बुस्थुआ दिनै जोंनि बर'नि आखायाव थायाखै। दा बिनि जाहोनाव जोंनि हारिया गोमालांगोन, जोंनि हा हुआ जोबनो थांगासिनो दं। डिमार्केशननि नामाव बिथांमोना गोगोम बुस्थुखौ जोंखौहाय डाइभार्ट खालामदोंमोन दे बर' हारिया जुदि डिमार्केशन जायोब्ला बे जोङो थख' जोंनि बर'लेण्डखौ सोरजिनो हागोन होननानै। नाथाय डिमार्केशननि खेथ्रआवबो मा जादों टटेलि नोंने फरेस्ट रिजार्भ एरियायाव जोंनि बर' हारिफ्रा दङ। दिनै जोंहा बेनि थाखायनो जोंहा साननाय फैदों। साननाय फैनायजों लोगोसे जों नुबाय BTC Accord and BTR Accord the differences big difference दङ। जेराव BTC Accordआव जोङो गाबथानो होदों, जोङो फारसेनिफ्राय जोङो BTC Accordआव डिगनिटि गासैखौबो जोंनो होजोबनाय हिसाबाव जों BTC Accordखौहाय जों सिफायनो थांनो गोसो जाया। दिनै जों BTR Accordखौ जुदि जों लायोब्ला जोंनि टटेलि डिगनिटि अनर रिसपेक्ट बे जोबनो थांगासिनो दं। मानोना दस्रा जुदिबा प्रमद बर' सारनि अनगायै बेखौ कन्ट्रल खालामहरनाय अलरेडि ब्राह्मण जातिफोर दङ एबा थिंटां दङ। बे मानसिफ्रासो दिनै जोंखौ कन्ट्रल खालामनाय हिसाबावहाय जोङो जोंनि BTCखौ बासायनो थाखाय फैफिननाय जादों। बिबार थांखाबाय बिबार BPF long live! BPF long live! Hey, kapal organisasi! Zindabad! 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 অন্ধকারে
बुंगोन UPPL सरकारखौ जोङो थारैनो मावनायाव जौगानो हायाखै होनना हाग्रामा सारा सिगाङावनो जेरैबायदि हारसिंनो गावनि सिंगेल पार्टियैनो बिथांमोना मोजां सरकार दादोंमोन आरो बिथांमोना 15 बोसोरखौ जेरैबायदि सलायबोबाय जों बेखौ मोजां मोनदों। जेब्ला जोङो बिसोरजों दङमोन अब्ला UPPL नि सोद्रोमाफोरा जितु प्रमद बर'नि खुगानिफ्राय जोङो फंसेबो जोङो राव मोनाखै बिनिखायनो बिसोरो जितु बर'लिनि खोथा बुंबाय थादोंमोन नाथाय बिथांमोना बेखौ जेबो फंसेबो उनावहाय उल्लेख खालामासै जायनि खारनाव जोङो BPF आव दिनै जयनिं जादों। आंजों लोगोसे दिनै बे UPPL आव जयनिं जानाया जाबाय 35 जन जोङो 65 जन जोङो दङमोन लिस्ट बनायनाया गामियाव जोङो किसुमान बिथांमोननि मिटिं बा बिथांमोननि मोनसे जेंनाखौ लाना बिथांमोना सफैनो हायासै बेनिखायनो जोङो दिनै 35 जना दिनै BPF आव जोङो जयनिं जाग्रोबाय आरो जाबावगोन।